ग्राम मोनबाय। 4 ग्राम दा रडआव दङ नै कन्टिनिउ खारगासिनो। मोननोसै बारा गोबाव गैला। मोनफैबायानो जों नै दा गेटआव एसे ट्राफिक जादों हाबबाय दा ससे दंबावो ससे थांबावबानो मोनबाय आरो बे बग्रिबारि बाजार ओरै ससे थांनांगौ ससे थांबानो मोनबाय। नायलांदो लोगोफोर नैबे जाहैबाय साल माखासे साल दङ बिराद मोजां फट' बायदिसिना लानो जों ससे थांबावबानो मोनबाय आरो जों थांगासिनो नोंथांमोनहाबो नायलांदो। जों दा खुलुमनो प्रसाद लागासिनो आब'नि गामसा लादों आरो जोंनि प्रसाद लाबाय। जों दा गोजौआव गाखोलांगासिनो प्रसाद लाखांजोब्बाय लाखांनानैहाय गोजौआव थांगासिनो केमेरामेना खेबगासिनो आरो मन्दिराव गाखोनाय सिगां लावथि हरबा हायो लावथिखौ सासे एक्टिभना लाबाय गाखोजेनबाय बेवाइनि फिसाला आं आब' आदा गाखोबायानो आब'आ एसे देहाया माने बांद्राय मोजां नङा नोंहा सिरिखौ लासै लासै गाखोनांगौ। 하마 봐봐 니네 엉뚱한 거 나 홈을 신가 네 밀려 안기 가봐이 가보지 एन्ट्रि लाखांनानै जों दा लाइनाव थाफैबाय जोंनो फार्स्ट लाइन थाग्रोनो मोनबाय। बिराद एक्साइटेड जोङो बेवाइनि फिसालाया गाहायाव होखांनानै जों गोजौआव गाखोबोबाय। गोजौआव बाबा शिबनि मन्दिर दं बिमा दुर्गानि मन्दिर दं बेहायबो दर्शन खालामनो जों गाखोगासिनो आब' आदा आरो बेवाइ आं आदाया सिगाङावहाय सासेया बेवाइनि फिसालायाबो सिगाङावहाय बिसोर गाखोगासिनो जों लासै लासै थांगासिनो आरो बियो आदा आब'नि फिसाय ओमफ्राय बे बाबु बेवाइनि फिसाला आरो नैबे बेवाइ ग्रिन कालार गाननायनि फिसाला देनजार लायो उन्दैया मा सोङो मांखि खालि मांखि नायनो एक्साइटेड। गाहायाव एसे लेथ्रा खालामबाय मानोना मानसिफ्रा बेहाय थाङोब्ला दै लोंहैनानै गाहायावहाय गाहरो आरो बथलखौ बेनि थाखाय एसे लेथ्रा जाबाय। मानसिनो थालिर होबाय माने बिसोरनो थालिर होआबा बिराद उपद्रब खालामो फुजा होनाय समावहाय ओंखायनो बिसोरनो एक्सट्रा थालिर लानानै थांखानांगौ आरो एक्सट्रा थालिर होयोबा माने टाइमखौ वेस्ट खालामनो हायो आरो बिसोरखौहाय माने फुजाखौ होबोनो हायो थालिर जासान्दियावनो नङाबा बिराद सदा खायदा लायो आरो बिसोर मानसिखौ गिला माने सानफ्रामबो नुबाय थाग्रा जाबायना आरो मानसिफोरखौ नोङो जेबो खालामा बिसोरखौहाय बेनि थाखायनो बिसोर गिया आरो सिखरलाबायनानै जानो नागिरो। फुजा होखांनानै मानसिनो थालिर होफैबाय गोब्राबनो जों दा नै मान खोनासै
जानानै दसे रेस्ट लादोंमोन। फिसा बिमानि माने सिमा नायनानै होदों आरो उन्दैया बिराद नायनो गोसो। बेवहाय बियो ओइ आब' लासै लासै फैबाय माने आब'नि देहाया बारा मोजां नङा नालाय लासै लासै गाखोबाय सिरिखाय। गोजौआवबो जों फार्स्ट टाइम जायो मानो होनबा जोङो गिबि सफैनाय जाहैबाय आइ बिमा दुर्गानि स्थान। बेवहाय फुजारिया फुजा होगासिनो रेडि जाथ'वाखैमोन। दसे रेडि जासान्दि जोङो जिरायबाय आरो दसे थानाय जोङो दर्शन जाबाय आरो बेयाव खुलुमखांनानै जोङो बाबा शिबनियावहाय थांनो रेडि जाबावबाय आरो गोजौथाराव बाबा शिबनि स्थान दङ। बे स्थानाव फुजा हैनो जोङो थांबाय। बे समाव जोङो आब', आं, आदा जों हाबलांबाय। ओमफ्राय बेवाइया जोंखौहाय खेबहरबाय, भिडिअ खालामफाबाय। जों बाबाजों दर्शन जाबाय आरो गाव गावनि मोननांगौ एबा थांनानै थानो थाखाय बाबानाव जोङो आर'ज गाबबाय जों साथामजों। बेवहाय फुजारि थाया माने जायफोरनाखि दर्शन खालामग्रा बिथांमोना हाबनानैहाय दर्शन खालामनो हागोन आरो बेवहाय फुजारि थालायलाया आरो खुलुमबाय। बिराद गरम सिङावहाय बार खोलो खोलो बारो बिनि सायावहाय, खिन्थु सिङाव गरम आरो माने एसे गोथौ नालाय बाबानि स्थाना। अब्लाबो गोसोखौ गोजोन मोनो आरो बिरादनो। होखांनानै गाखोफिनबाय। आब'नाथ' देहाया बारा मोजां नङा नालाय